बिबुंथि लाखिलांनाय जोंनि जिल्लायाव बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां जयन्त बसुमतारी आरो बर'नि जिरायफानो हानाय इउपिपिएल दोलोनि गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोननि जायगायाव फैफेराखैमोन फैनानै बिराद मोजां मोनदों जायगायाथ' बिराद मोजां मानसिफ्राबो मोजां मोजां दङ आरो फैनानै गोजोनसिन बावदों बे इलेक्सननि गोबां मिथिङाव गिदिंबाय बे मिथिंआव खालि दारि खेबज्रां खेबज्रां खुगाया जुमाय मोनामनायफ्रासो आर'नाइ फालि सोदोंमोन आरो बे नोंथांमोननि जायगायाव सासे सिख्लाजों आर'नाइ फालि सोजानो मोननाया सिख्ला मानसिजों आर'नाइ फालि सोजामोना बिराद मोजां मोनदों गामिनिया ओंखाम सोंखाम जालां दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन आंखौथ' बेबायदिनो सानफ्रामबो जोबनायाव मालायनि खालाय दैफोरखौ जानोसो थिनहरो जोबनायावसो थिनहरलायबाय आंखौ आरो बहाबा थांबावनांगौनो दाना जोंबा थांगार गारनाय नङादोला दानो 5 घन्टासो लेक्सार होगोन आं नोंथांमोना थाबाय थागोन ना 5 घन्टा हरखायसै आं दा जायखिजाया बिराद बुरजा मानसि जमा जादों बेबायदि मानसि जमा जानायखौ बिपिएफनि मानसिफ्रा होनदों जोंनि इउपिपिनि फट' गायना फैला नायग्रा गोजासो होनना बुङो ओंखायनो आंखौ इउपिपिनि मानसिफ्रा होनबाय हाब नोंखौ मिथिंफ्राव लांनो हानाय नंलालै जोंखौ भट होयो फैला नायनो फैग्रासो फैजोबो होनना बुंबाय दा नोंथांमोनासो मानो फैमारदों फैलाखौल' नायनो फैदोंबाथ' फैलाखौ नुबायना रायजोखौ फैलाखौल' नायनो फैनायब्ला थांदों नुवाखै होनबा फैलाखौ नुबाय थांदों फैलाखौ नायनो फैनायब्ला ओइसो थांदों थांबायसो बाखिखिनिया आं सानदों जायफोर थाङाखै बिसोर गासैबो इउपिपिएलखौ मोजां मोननानै नोंथांमोननि केन्डिडेटखौ मोजां मोननानै बेवहाय फैदों होनना सानदों आरोखि आं नामा बबेनि आखाइखौ मा जोबसा रायजो राजा नोंथांमोननि बे चिरां जिल्लायाव दाख्लैनिफ्राय दङ सानब्रै जाबाय न'खौसो बावलायलांबाय बिसि फिसा गैयिखायसो थानो हाबाय बिसि फिसा थानांगौब्लाथ' दिगदाराबो जागौमोन आंसो बावलायलांबाय आङो मानोना बिराद मोजां फैबाय नोंथांमोननि जायगायाव गासिबो परिबर्तनखौ लुबैबाय गासिबो सोलायनायखौ लुबैबाय आरो दिनै नुनो मोनबाय नोंथांमोननि नैबे चिरां जिल्लायाव मोनफ्रोमबो समस्थियावनो जिहेतु गासै रायजोआ सोलायनायखौ लुबैदों दिनै इउपिपिएल दोलोआनो देरहाजोबना 100% जाबाय जोंनि बाक्सा जिल्लायावबो बेबायदिनो जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा नोंथांमोननिया जायगा थिखोनानै जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समष्टि दं बे 11टा समष्टिनिनो गासै रायजो राजाफ्रा जोंनि बाक्सा जिल्लायावबो परिबर्तननि खोथा बुंदों सोलायनांगौनि खोथा बुंदोंमोन दा ओंखायनो दिनै जोंनि बाक्सा जिल्लायावबो 6टानिफ्राय 7टा समष्टियाव देरहागोना इउपिपिएलआ कनफार्म जानानै दं रायजोखौ बिफा बबे मोनसे समस्थियाव देरहागोन नागिरबाबो मोनाखिसै जोङो
नोंथांमोना साननो हागौ गैला सिनेमासो डायलग आं बुंनायखौलाय मानो लाजोबनो थांबानो जाबाय नायना फैबानो जाबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन आरो दिनै जोंनि बाक्सा जिल्लानि आंनि समस्थिया जाहैबाय कक्लाबारि समस्ति बे कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा आरो बे कक्लाबारि समस्तिनिफ्रायनो दुलाराय बाक्सायाव मोनसे धोआ थांगोन मानोना जोङो गोग्गानानै लायो आंनो गोग्गानानै बुंदों दा बयबो ससियेल मिडियायाव नुगोन बयबो गनायखायो जोंनि बाक्सा जिल्लायाव जोंनि कक्लाबारि समस्तियावनो बयनिख्रुइ इडुकेटेड मानसिफ्रा दङ लेखा गोरोंसिन मानसिफ्रा दङ आरो बे कक्लाबारि समस्तिनि गासै रायजो राजा इडुकेटेड साननो हनो रोंनाय मानसिफ्रा दिनै परिबर्तननि खोथाखौ बुंदों आरो बे कक्लाबारि समस्तिनिफ्रायनो बाक्सा जिल्लायाव परिबर्तन जानांगौ सोलायनांगौनि मोनसे धोआ दिनै दुलाराय बाक्सा जिल्लायाव बारदों दा जोंनि कक्लाबारि समस्तिनि रायजो राजाफ्रा बुंदों जों बुंदों जोङो कक्लाबारि समस्तियाव 28,000 भटखौ थाला मारिनानै दोनबाय लकडाउन खालामनानै दोनबाय जोङो कक्लाबारि समस्तियाव नोंथांमोना मिथिगोना मिथिया जोंनि कक्लाबारि समस्तियाव सोर सोर केन्डिडेट दं जोंनि कक्लाबारि समस्तियाव बिपिएफनि केन्डिडेटआ धिरेन बर' इउपिपिएलनि केन्डिडेटआ जोंनि मानाव गेदेर आफादगिरि प्रमद बर' सारा ओंखायनो आङो मा खालामदोंमोन मिथिबाय सानैबो गेदेर गेदेर मानसि बिसोरबो फेजेननि र' होननानै आंबो केन्डिडेट जादों नङा होमबा नोंसोरखौ गाथारनानै दुगानो हाया हायो नामा नाखौ बुथारनानै दुगानो हायो मैदेरखौ बुथार नंगौना गावनिख्रुइ बोलोसिनाय बोलोगोरासिनखौ फेजेन आंबो बिदि सानबाय फेजेन माबानो जासिगोन उनाव जोंनि कक्लाबारि समस्तिनि साफा सानै रायजोफ्रा आंजों रायज्लायफैबाय जे फैला भाई नों एसे मोजाङै सिन्था खालामनानै नायदो जोंथ' दिनै परिबर्तननि खोथाखौनो सिन्था खालामदों सोलायनांगौनि खोथाखौनो सिन्था खालामदों होनबाय बेबायदि बुंनायखौ आंबो सिन्था खालामबाय साननानै नायबाय एसे नायबिजिरबाय जोंनि कक्लाबारि समस्तियाव नायबिजिरनायनि उनाव नुबाय जोंनि कक्लाबारि समस्तियाव जेसेबांखिनि लेखा गोरों मानसिफोर दं इडुकेटेड मानसिफोर दं बिए पास एमए पास मास्टार प्रफेसरफोर दङ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ गासैबो परिबर्तननि खोथाखौनो सिन्था खालामदों गासैबो सोलायनांगौनि खोथाखौनो सिन्था खालामदों बिनि उनाव आं साननानै नायबावबाय जोंनि कक्लाबारियावल' सोलायबा जानाय नङा बेलेगफ्रालाय माथो सिन्था खालामदों होननानै साननानै नायबाय आङो क'क्राझारनि मानसिफ्रालाय माथो सिन्था खालामदों चिरांनि मानसिफ्रालाय माथो सिन्था खालामदों उदालगुरिनि मानसिफ्रालाय माथो सिन्था खालामदों गासैखौबो स्टाडि खालामनायनि नायनायनि उनावहाय नुबाय दिनै दुलाराय बिटिसियावनो मोनसे परिबर्तननि धौ फैदों सोलाय होथारनांगौनि मोनसे धौ फैदों आरो बे धौखौ जेसेबांखिनि इडुकेटेड मानसिफोर दं साननो हनो रोंनाय मानसिफोर दं बुजिनाय मानसिफोर दं बिथांमोनानो बे धौखौ लाबोदों आरो ओंखायनो जों दिनै नुनो मोनदों बिटिसिआव परिबर्तन जागोन 100% इउपिपिएलआ सरकार जागोन दिनैनि दिनाव दा बेखायनो रायजो राजा नोंथांबो आंबो सिन्था खालामबाय गासै रायजो राजायानो जुदि सोलायनायखौ लुबैबायबा गासै रायजो राजायानो जुदि परिबर्तनखौ लुबैबायबा आंबो दालाय माथो खालामनो आंबो परिबर्तनजोंनो थानोसै सोलायनायजोंनो थांनोसै होननानै राइट टाइम राइट डिसिसन लानानै आङो इउपिपिएल दैयाव जइन जादों दा दिनै नुनो मोनबाय दिनै दुलाराय बिटिसिआव थारैनो रायजो राजाफ्रा मोनसे परिबर्तनखौ लुबैदों सोलायनायखौ लुबैदों जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्राथ' बुंदों मानोना हाग्रामा महिलाया मोनसे खोथा बुंबाय दं चन्दन ब्रह्मआ मोनसे खोथा बुंबाय दं बिपिएफनि लिडारफ्रा जोंनि समस्तियाव थांनानै बुंबाय दं रायजो राजा नोंथांबो प्रमद बर'खौ फेजेननांगौनि थाखाय बे कक्लाबारि समस्तियाव
बेसेबां खौथि थाखा नांगौ जों बिपिएफआव बाहायगोन 50 खौथि नांगौ 100 crore नांगौ बाहायगोन थेवबो प्रमद बर'खौ फेजेनगोन होननानै बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया दा जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा बुंदों बेसेबां खौथि थाखा गारोगार बेसेबां थाखा राननानै होजोंनो जों मोनसे समाय लाबाय जों गिर्बोआव सोनानै दोनबाय सिन्था खालामबाय प्रमद बर' आरो इउपिपिनो भट होनो थाखाय जोंनि गोरबोनि दरजाखौ जोङो तालामारि खानानै दोनबाय बेखौ फैसाजों खुलिनो हाया होननानै दा बेखायनो जोंनि कक्राबारि समस्तियाव प्रमद बर'नि देरहानाया दिनैनि दिनाव निश्चित जाबाय आं दहाय बुंदोंमोन 28,000 भटखौ जों तालामारि खाना दोनबाय दिनैनि दिनाव जोङो देरहानांगौनि थाखाय खामानि मावाखै कक्राबारियाव जोंनि मावनाया जाबाय बे 40टा समस्तिनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन भट लानानै प्रमद बर'खौ जोङो देरहाहोनो नागिरदों रायजो राजानि धीरेन बर'आ बुंदों रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै धीरेन बर'निल' खोथा नंला सावरायग्रायाबो बुंदों बिटिआरनि सासे सागानगिरि हाग्रामा महिलारियाबो बुंदों बिटिआर एफआव जेबो गैया धीरेन बर'आबो बेबायदिनो जोंनि कक्राबारि समस्तिनि रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बुंदों जे बिटिआर एफआव जेबो गैया प्रमद बर'आ रायजो राजाखौ थगायबाय फोथाय खेबस' खालामबाय होननानै आरो हाग्रामा महिलारिया जोंनि कक्राबारि समस्तियाव थांनानै मोनसे खोथाबो बुंहैदों जे आङो पावाराव फैनायनि उनाव आं बिटिसिनि चिफ जायोब्ला बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ आं मावफुंनो होननानै बुंदों दा जेसेनो बिथांमोना बेखिनि खोथाखौ बुंदों एसेनो बिथांमोना रायजो राजाफोरजों माइनास जाबाय दङ रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ रागा जोंबाय थादों गाव सासे खिथानथाराव आन्दाज दंना गैया मिथिला जोंनि समस्तिनि रायजो राजाफ्रा बेखायनो कुइसन खालामदों धीरेन बर'खौ जे बिटिआर एकर्डआव जुदि जेबो गैयाबा नोंथाङा मानो सिगनेचार होनाय लाख मानसिजों नोंथाङा मानो आर'नाइ फालि सोजानाय गांसेयाव 100 थाखा आर'नाइ फालिया बेसेबां जायो बिनि फिननायखौ बियो होनो हायाखै दा ओंखायनो मा जाबावबाय जोंनि कक्राबारि समस्तियाव थानाय जायफ्रानोखि धीरेन बर'खौ केन्डिडेट दिखांदोंमोन एनडिपिनि गावनि लोगोफोर गावनि लिडार लोगोफोर गावनि केडारफोर बिथांमोनहा इउपिपि दोलोआव जयेन जादों मानोना बिथांमोनहा बुंदों 34 इयार्सनि उनावहाय जों एनडिपिआ बिटिआर एकर्डखौ लानानै फैबाय जों सिन्था खालामदोंमोन जोंनि दैदेनगिरि धीरेन बर' जोंनि दैदेनगिरि सावरायग्रा जोंनि दैदेनगिरि गोबिन्द बसुमतारी मोनहा देरहालांनायनि उनावहाय बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामगोन किन्तु दिनै बुंबाय जे बिथांमोनहा देरहालांनायनि उनाव बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामा गतिके जों एनडिपिनि रिहेबिलिटेसननि थाखाय लिरनाय गायसनफिननायनि थाखाय लिरनाय जों एनडिपिनि थाखाय जिथु पारामिलिटारियाव साख्रि मोननांगौ होननानै बुंदोंमोन बे बिटिआर एकर्डनि दफायाव एनडिपिनि थाखाय जायफ्रा बैसो दङ बिथांमोना सिआरपिएफआव साख्रि मोनगोन एसएसबिआव साख्रि मोनगोन सिआइएसएफआव साख्रि मोनगोन बेखौनो जुदि मावफुङाब्ला जों एनडिपिनि रिहेबिलिटेसना बोरै जागोन जों एनडिपिफोरनि गायसनफिननाया बोरै जागोन गतिके नोंथांमोनजों थानायनि मा ओंथि दं बिपिएफखौ सापर्ट होनायनि मा ओंथि दं जों नोंथांजों थाला होननानै धीरेन बर'जों थाला होननानै जोंनि कक्राबारि समस्तिनि गोजोन 34 इयार्स आन्दोलन खालामनाय बिथाङानो धीरेन बर'खौ केन्डिडेट होदोंमोन गावनि माखासे केडारफोरखौ लानानै इउपिपिआव जयेन जाबाय दाखालि दा बेबायदिनो लासै लासै माखासे एनडिपिफ्रा इउपिपिआव जयेन जाफैगासिनो दं मैयाबो गणेशपुराव जादों 150 जन बेवहाय माखासे एनडिपिएस एनडिपि आर्मी माखासे केडार दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो बुंदों जे बिटिआर एकर्डखौ जुदि मावफुङाब्ला बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरा जुदि मावफुंजायाब्ला जों एनडिपिफोरनि गायसनफिननाया बोरै जागोन 34 इयार्स आन्दोलन खालामनानै जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय जोङो मोजां मोनसे फिथाइ लानानै फैगोन होननानै रायजो राजाफोरनो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन बिनि उनाव जों दिनै बिटिआरखौ लानानै फैबाय बेखौनो जुदि मावफुङाब्ला बै मावफुंनि पार्टिजोंलाय बोरै थानो होननानै बिथांमोना बुंदों रायजो राजा नोंथांमोन
बिथांमोना जेसेनो बेबायदि बुंदों एसेनो माइनास जाबाय दं बे गावस्रा आन्दाज नागिरना मिथिया नङा होनबा दा बेबायदि रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो दिनैनि दिनाव नैबे बिटिसिआव जों इउपिपिएल दोलोआ 27टानिफ्राय 30-32टा समस्तियाव देरहानानै सरकार दागोना दिनैनि दिनाव गेरेन्टेड जाबाय 100% जाबाय बेवहाय खुनु गोनो गोथो गैया दा जोङो बुंदों देरहालांखांनायनि उनावहाय समान मोनथाय समान जौगानायनि थाखाय खामानि मावगोन दिनै जोंनि बिटिसि ओनसोलाव बे 17 बोसोराव जोंनि बेखारनि अनजिमाया 12 लाखनिख्रुइबो बारा जाबाय माखासे सेंग्राफोर बेखार जाबाय बे बेखारनि अनजिमाया 12 लाखनिख्रुइबो बारासिन जाबाय जों बुंदों बै बेखार मानसिफोरनि संस्थाफोरनि थाखाय जों खामानि मावगोन जों इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' बिथाङा माखासे डिजाइन खालामदों माखासे जों इउपिपिएल दोलोनाव कनसेप्ट दङ बै बेखार मानसिफोरखौ बोरै संस्थापन होगोन बै सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ बोरै संस्थापन होगोन नाथाय बिपिएफआ बेखार मानसिफोरखौ बिथांमोना गावसोरनि राजखान्थियारि स्वार्थनि थाखायल' बाहायबोबाय थादों बै बेखार मानसिफोरखौ लोगोआव लानानै बिथांमोना केम्प खालामनानै दोनदों इयुन बिपिएफनि नाम होनानै बिथांमोनखौ केम्पआव दोनदों मा जा मा लों गोजा लों ना गुफुर लोंनो सैमा बेदर जाना सियाल बेदर जानो रायजो राजा नोंथांमोन बेनिफ्राय इलेक्सननि टाइम जाबा मा खालामदोंमोन बै फस्लाबारि गामिनि सेक्रेटारिया माबा बेलेग पार्टिनि जानानै गिदिंगासिनो दं बेखौ लानानै फै आमुक जायगायाव आमुक पार्टिनि केम्पिं खालामदों गारिखौ सावनानै फै बेबायदिसो बाहायदोंमोन दिनै खालामाखै दे खालामबा हाला नालाय दिनैनि देग्लायनि इलेक्सननि खोथाखौ बुङाखै बेबायदि बाहायबोदों बै सेंग्राफोरखौ नाथाय बिथांमोननि संस्थाफोरनि थाखाय खुनु पलिसि लायाखै खुनु सिन्था खालामाखै सोरबा 10 बोसोर जाबाय सोरबा 12 बोसोर जाबाय किन्तु बिसोरनि संस्थाफोरनि मुङाव जेबो पलिसि लायाखै संस्थाफोर होआखै खालि बिसोरनि गोजां बोथोर फैबा जेकेट होदों जुथा होदों फुजा फोरबो फैबा 1500 टाका रानना होदों गोनां रायजोखौ बिदिनो बिसोरनि संस्थाफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै सोरखौबा बिसिनि नाम होबाय एसे रोंनाय मानसिफोरखौ जोंनि जायगायावथ' मा खालामबाय कक्राबारि समस्तियाव गामि गामि हाबनानै एसे रोंनाय मानसिफोरखौ ओइ आदा नोंनि फिसालाखौ जों लिंहर एबा जों बिसिआव बेखौ प्रेसिडेन्ट होनोसै साख्रिबो जागोन माथो साख्रि मावनाय समावबानो जायो बिदि बुंनानै लानानै थांबाय साननैसो गिदिंहैबाय बिसिजों गिदिंखांनायनि उनाव जोंखौ लोगो लाफैनानै बुंफिनबाय बिसिआव ओंखारनानै गामिनि मानसिफोरजोंसो उनावथ' मोजां मेगनजों नायजाबाबो आफाजोंबो रायजाबाय मुस्लिमाबो रायजानाय सारायबाय जानायलाय दोननानै ग्रेजुवेट जाफिनलाय आरो साननैसो मा जालायबाय बै मेट्रिक फाइनाल हायार सेकेन्डारि फाइनालनि रिजाल्ट होबा 3rd डिभिजन मोननाय माने आंनि आर'नाइ फालि हायनाय हांखा सिख्ला एखेबारे जायखौनो जों आर'नाइ फालि सोहैलाबायबाय बिसुनि मानसिफ्रा सोनाङा होननानै बुङाखै जोङो आर'नाइ फालि सोनांगौ 3rd डिभिजन मोननायखौबो खिन्थु खोथाया नैबेसो थांनाय बोसोरावलाय मानोथो सोआखैमोन बिनि सिगांनि बोसोरावलाय मानोथो बरायाखैमोन देग्लाय मानो बरायदों देग्लाय मानो सोदों इलेक्सन खाथि फैनायखाय होनना बुङो थांनाय बोसोराव आंनिया फिसालाया 1st डिभिजन मोनदोंमोन एबारथ' 3rd डिभिजनसो मोनदोंनो 1st डिभिजन मोननायखौनो बरायफैयाखै 3rd डिभिजन मोननायखौसो बरायफैबाय बे इलेक्सन फैनायखाय जानाय नङा होननानै आरो ग्रोब जोंनो फैफिनबाय आं ओरैनो बुङाखै रायजोखौ गैया सिनेमानि डाइलगसो होदोंलै बिथाङा रियेल खोथाखौ बुंदों रायजो राजा नोंथांमोना दा बेबायदि आरोखि बै सेंग्राफोरखौ बिथांमोना बेबायदिनो गावबागाव गावसोरनि राजनिति स्वार्थनि थाखायल' बाहायदों जों बुंदों बैसोर सेंग्राफोरनि संस्थाफोरनि खोथाखौ जों सिन्था खालामदों बिटिआर एकर्डआव बिनि दफा दङ इक'नमिक स्टेबिलिटिनि मोनसे लिरनाय दङ जे बिटिआर ओनसोलाव जोंनो माखासे फेक्टरि नांगौ माखासे इन्डास्ट्रि नांगौ जायनि गेजेरजों जोंनि बे जायगानि बेखार मानसिफ्रा संस्थापन मोननो हागोन जोंनि सेंग्राफ्रा बेखार मानसिफ्रा चेन्नाइआवसो थाङो गुजरातआवसो थाङो बेंगालरावसो थाङो मुम्बाइआवसो थाङो नङा होमबा जोंनि बिटिआर ओनसोलावनो
सेन्ट्रेल सरकारनिफ्राय बेबायदि जोङो फेक्टरि नांगौ इन्डास्ट्रि गायसननानै होनांगौ होननाय बे बिटिआर एकर्डआवनो जों लिरनानै लाबोखादोंमोन दिनै रेल लामा बानायग्रा क'क्राझाराव जागोन बेयाव 4निफ्राय 5,000 मा बेकार मानसिफ्रा नोंथांमोननि सिगांनिफ्राय ओंखाम गोजां जानानैनो खामानि मावनायनि सुबिदाखौ मोनगोन दा बेफोरबायदि माखासे जोङो फेक्टरि नांगौ होननानै बुंदों भारत सरकाराबो बुंदों जागोन बिटिआर एकर्डनि दारैनो बेफोर जालांदों होननानै बुंदों दा बेफोरबायदि संस्थाफोरनि खोथाखौ जों सिन्था खालामदों नङा होमबा दिनै आइजोफोरखौ मा खालामदों आइजोफोरखौथ' खालि जोंना आइजोफ्रा लब जायो नंगौना लबा बारा गाज्रि नालाय जोङो दे उरुं जुदि बांगोलसोमोनबा ओरै लाखोमाबो लायगोन आबिना आयौमोना सोरबामोन लामायाव सोंबा ओइ आबै मा लाबोदोंलै ओइ आंहा खुमब्रासो लाबोदों जावसिनोलै नङाबा मोसौ बांगोलसो दा बेजोंनो जों थगायजाबाय थानोसै मुस्रि गांसेजों थगायजाबाय थानोसै मुस्रियाथ' माबा ओरैजाय बोफ्लंबा फारसेखैजाय ओरैजाय जायो ओरै फारसेखै बोफ्लंबा फारसेखै ओरैजाय जायो ओरै बोफ्लंबाय ओरै बोफ्लंबाय ओरै बोफ्लंबाय आबैमोना अखा फंबाय जादों अखा मुस्रिया खुदुंखौ बोथोबाय बे मुस्रिनि दामा 120 थाखा बेनिफ्राय बिसोरो बेसेबां होननानै बुंदोंनो 550 टाकानिफ्राय 700 टाका होमबा बे मुस्रिखौ जोंनो होनो थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय साप्लाय होदों ना गावसोरनि पकेट गरम जानांगौनि थाखाय साप्लाय होदों गावसोरनि थाखायसो साप्लाय होदों नङा होमबा दा बेबायदिजों जोंहा थगायजाबाय थानायनि दिन गैला न' आइडिनि नामाव फैसा हरनानै थगायजानायनि दिन गैला न' आइडिनि नामाव फैसा हरना रायजोफोर माबो हरो बिटिसि सरकारा न' होनो हाया गाबोन इउपिपिएल सरकाराव फैयोब्लाबो बे इउपिपिएलआ न'नि आइजो होनो हाया दहायनो बुंलांबाय बे न'खौ सोर होदों भारत सरकारा होदों बे भारत सरकारनि मोनसे आसनि दहाय बुंलांबाय भारत सरकारा 2022 सननि गेजेराव जायफ्रा न' गैया बिसोरनो गासिनिबो न' होजोबनो नागिरदोंमोन दा होनना बोरै जाय बिपिएलआ न' होगोन खिन्थु 17 बोसोराव नोंसानो न' आइडि होगोन 5,000 हर 10,000 हरनानै जाबोबाय जागोना जायाखै हरलायनो गोनां गैयामोन बै आइडिया फैखानायमोन नङा होमबा दा जोंखौ बेबायदि थगायबाय थादों आरो दिनैनि दिनाव बुंदों बै आधार कार्डजों लिंक खालामनांगौनि थाखाय जे बिपिएफनो भट होयोब्लासो आधार कार्डआ लिंक जागोन बिपिएफनो भट होयोब्लासो आइडि नाम्बारा जागोन होनना बुंदों आंनि जायगायाव जोंनि जायगायाव बेबायदि जादोंमोन मिथिबाय बेबायदि बुंदों दा बेबायदि जोंहा थगायजाबाय थानायनि दिन गैलिया आरो मोनसे खोथा आंनि न'निनो खोथा आं बेखौ खोन्थानोसै बे जोंहाथ' न'खराव माहाजोन आफाया मास्टार आङो टेबोल सायाव नुबाय सानसेखालि मोनसे जब कार्ड फंबायनि नामाव दं फंबायखौ लिंहरदों बे जब कार्डखौ मानो लादों नोंलाय मेम्बारा होदों जायो मेम्बारा होदों लायो नामा बे जब कार्डआ जाबाय गोरिब मानसिफोरनि खामानि गैयि मानसिफोरनि थाखायसो मानो लानांगौ फैसा हाबगोना हाबा होनना सोंबाय हाबदों दाखालि बेसेबां हाबनाय 1100 फैसाखौ मोनदोंना मोनाखै मेम्बारा 800 लाना थांबाय लोगो 1100 हाबनायाव मेम्बारा 800 लाना थांबाय फन खालामबाय मेम्बारखौ 80 बारसो फन खालामदों रिसिभ खालामाखै लास्टआव सुइच अफ खालामबाय फन हरनाय लोगो लोगो आंखौ बिराद गिदों जायगायाव मा फैला बर' मासआव फैदों मानो हरदों एसे आन्दाज मोनखाबाय बियो फनखौनो रिसिभ खालामाखिसै दा बेखौनो बुंनो नागिरदों रायजो राजा नोंथांमोन गोबां जायगायाव बिटिएफनि जायफोर टिसिडिसिनि मेम्बार चेयारमेनफोर दङ जब कार्डआव हाबनाय फैसाखौ सोरनिखौबा 70% 80% बै मेम्बारफ्रासो लानानै थांदों
नंगौना 1500 हाबदोंबा 1200खौनो गाव लानानै थांदों बेंकआव थांनायनि नामाव हाजिरा 300 थाखासो होदोंमोन बेबायदि खालामदों बेसे दुखुनांथाव नङा होमबा दिनै गोरिब गुन्द्राफोरखौ बिथांमोना थगायनायनि खाबु लायो आरो बे गोरिब गुन्द्राफोरनि भटजोंनो देरहानांगौनि थाखाय बे गोरिब गुन्द्राखौनो आरो थगायबावो माजों थगायदों 500 थाखाजों 1000 थाखाजों जौ बथलसेजों नंगौना नङा दा दिनैनि दिनाव जोंहा बेबायदि थगायजानायनि सम गैलिया रायजो राजा नोंथांमोन मिथिबाय बेबायदि थगायजानायनि दिन गैलिया दा नोंथांमोननि जायगायाव आङो दहायनो बुंदोंमोन नोंथांमोननि जायगायाव दिनैसो फैफेरदों फैनानै बिराद मोजां मोनदों आर'नाइ फालिखौबो सिख्ला मानसिफोर मोनबाय ना गोसोथोनाय गैयाबालाय खिन्थाजागोन आरो गैया जानले आजिखालिलाय लामा ससेयाव दा हमथानानै दामना हरजाबासो दा जि हान्जा रायजो राजा नोंथांमोन गुबुनाव मोनसे मिथिं दंबावो दे निमाहा बिबाय देरहाखागोन नालाय देरहाखालि केन्डिडेट सारखो होनबाय आङो देरहाखालि नोंसिनाव मैसो बुथारबा आंखौ लिंहर मैसो बुथारोबा खिन्थु लिंहरनो नाङा दा जोबथारनायाव नोंथांमोनखौ खावलायबाय जे जाहाथे जोंहा नै समा सफैयोब्ला इलेक्सननि दिना फैयोब्ला ट्रेक्टरनि सावगारियाव फट'आरो होनो दाबावसै दाबो नोंथांमोना 500 थाखाजों थगायजानानै 1000 थाखाजों थगायजानानै आरो नोंथांमोननि केन्डिडेटआ जोंखौ बुंबावनांगौ जाहाथे जाया फैफिनदोलाय फैला मिथिल' फैसाला गोदाव खालामफिनलायबाय रायलाय फैफिनदोलाय बेबायदि होननाय जाया आं दहायनो होननाया फैसाखौ ला भट होनायखौ रावबो नुवा गोजोनथों खुलुमबाय थेंक इउ